आथिं गिदिर गिदिरखौ दोन आथिं गिदिरखौ आथिं गिदिरा जाजायो दा दा बे माबायाव बे दाबुआ गारबाय दाबुखौ गाराखै माबाखौ नैबे गारखाबा नैखौ गारनांगौ बेखौ गार आरो नैबेयाव बांसिन मैला थायो हाथाया बेयाव मैला थायो बैखौ बेखौ बोखाना गार बैयाव मैला थाजोबो खि थायो बेनिफ्राय ओंखारबोयो बेखौ गारथारनांगौ एबार जाबाय आरो बिदिबा जोंना बैनि रसा मालाय ओंख्रियाव मोदोमखाबाय आरो होमबाना आराम जायो हाथाया बिदिनो कलगेट गैया मा गैया मानजियो मानसियानो कलगेटजों मानजियो